खुलुमबाय दिनै जानो गोनां 12थि बावखुंग्रि फोरबोनि सोमोन्दै बेयावहाय हारिमुआरि आयदायावहाय मा आयदाफोर लानाय जादों जों बिथां दिलीप नार्जारिनिफ्राय माखासे मिथिनानै लानि। खुलुमबाय 12थि बावखुंग्रि फोरबोआ जानो थांगासिनो दं 12, 13, 14 एप्रिलाव। थ' बिनिनो आं कालचार साब कमिटिनिफ्राय जे आयदाफोरखौ बुंथिना होनो नागिरदों जे 12 थारिख 12 थारिखआव जों कम्पिटिशनखौ लादों। आगोलफ्राव लानाय बादिनो देग्लायबो हानजा बैसागु बादायलायनाय बेखौ लादों आरो गोदानै जों मोनसे आरो आयदा लाबावदों बैसागि खुंग्रि लोगोसे आरो इनभाइटेड आर्टिस्टफोर आरो बिभिन्न जाथि गुबुन जाथिफोरखौबो जों हानजा मोसानाय लिंहरदों। 13 आरो 14 बेयाव जों सिंगारफोरखौ लिंहरदों जेरै दाबो जों माबानाय जायाखै लिरगासिनो दं लाइजाम दा बिथांमोनखौ जों लिस्ट लादों। गान खनग्राफोरखौ जों फुकन बर' जेरै बेखौ लिंहरदों आरो बिग्राय गौतम बुदांबुलब रिता मेनका गोदानबो दङ आरो फुराना जे सिंगार बिथांमोनखौ जों लाबोदों। थांनाय बोसोराव जायफोरा माखासे लेंहरदोंमोन बिथांमोनखौ माखासे दोननानै माखासे कन्टिनिउ थारमाने फैबाय थानाय बिसोरखौबो लेंदों आरो जे जोंनि हाबाफारिया सानथाममोन थांनाय बोसोराव साननैमोन। गोदो गोदाय जुदि माने हाबाफारि लायामोन दा माने बै सिगांनि सरखार आरो दानि सरखार बिनिफ्राय 12 जाबाय। बिनि सिगांथ' जों बेयाव बिराद उन्दै समाव बेयाव गाखोफैयोमोन गोखा गोखै खाफैयोमोन बिनिफ्राय माने रंजायोमोन। दा बेबादिनो सिस्टेम दाबो बेयाव बे फोरबोखौनो फालिदों। लोगोसे बे बादायनाया थागोन हाजो खारनाय दं हाजोआव गोजौआव खारनाय लोगोसे साइकेल सालायनाय बादायलायनाय आरो दाउब' आथिं जे थाबायनाय औवायाव गाखोनानै आरो गिला आरो खमलायनाय आरो माखासे बुलायनाय बे खमलायनायानो आरो दंबावो आरो लोगोसे जोंहा अनलाजों दाउजों नारजिजों अमाजों अमा खाजि ओमफ्राय गोखा गोखै जे एवनाय बिनि बादायलायनाय जागोन आरो दा बेखौ सानथामनि हाबाफारियाव बे साननैयाव जोङो 12, 13आवनो फोजोबगोन। ओमफ्राय माबायाव 14 थारिखआव प्राइज डिस्ट्रिबिउसन जागोन आरो लोगोसे जों इनभाइटेड 2-3सो आर्टिस्ट दोनदों आरो हानजा गुबुन जाथिनि बर' जाथिबो थागोन लोगोसे मोसानाय बेखौ जों माने हांख्रायनानै लाबोगोन आरो। दा नोंथाङा रायजो राजाफोरनिसिम मा बुंहरनो सानदों बे बावखुंग्रि फोरबोनि सोमोन्दै? आं बेखौनो बुंगोन जाहाथे जोंनि बर'निनो मोनसे फोरबो बे बैसागुनि सिगां बे संक्रान्ति दिनाव बेयाव गोदो गोदायनिफ्रायनो जों रंजा बाजा मिनि खुसियै गाखोयो। थिग बिदिनो गासै जिल्लानिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै बेयाव रंजा बाजायै थाङो दावराव दावसि खालामाजासे हिंसा हिंसि गैयैजासे मोजाङै मोजां गाखोनानै रंजा बाजा थांजानो लुगैदों आं। माने जाहाथे आइ बिमा बावखुंग्रिया माने अरायबो जोंखौ बोर हरथों। बेनिखायनो दाब दाब जायगानिफ्राय उन्दै सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गासिबो फैनानै जाहाथे बे बावखुंग्रि हाजोआव गाखोफैनानै गावनि गोजोननाय गावनि नुफेरैखौ नायनो फैनाय बा गाखोनानै माबादि मोन्दों गोजोननाय मोन्दों बेफोरबादिखौ थारमाने मोजाङै मोजां माने फैनानै गाजा गोमजायै रंजानानै थांजानो लुगैदों आरो आं।